खुलुमबाय सालबारि बिहाबनि सिङाव थानाय गासै आइ आफा रायजो राजा गोहोगोरा रायजो राजानिसिम आंनि गिबि गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै BPF दलनि मानगोनां आफादगिरि गेदेमा मुचहारी सारनि अननायाव सालबारि बिहाबाव बिजाथि महरै नुजाथिनो हादों। नाथाय बिजाथिबाबो बिजाथिनि जिथु फाइनाल एप्रुभ बेखौ सालबारि बिहाबनि रायजो राजानि आखायावसो। बेखायनो आङो सालबारि बिहाबनि गासै रायजो राजानिसिम गुरैयै खावलायनाय फैगौ दिनाव जाहाथे नोंथांमोननि अननायाव आङो जाहाथे बे सालबारि समस्थियाव देरहानानै नोंथांमोननि रायजो राजानि सार्थआव सुखु दुखुआव थाफानानै जाहाथे आङो हेफाजाब होलांनो हायो, बे मोनसे खावलायनाय थाबाय आरोखि। ओरैनो जों गासैबो मिथिलायखासै जोंहा BTC एकर्डनि आगोलाव बे BTC ओनसोलाव बा सालबारि ओनसोलाव जेबो जौगाथाय गैथारामोन। खिन्थु जोंहा हाग्रामा मुचहारी सारनि दैदेननायाव BTC एकर्डनि उनाव जथेस्थ' जोङो इनफ्रास्ट्राक्चारखौ डेभेलपमेन्ट जानाय मोन्दों, हान्थामेलाफोरखौ जानाय मोन्दों, मेडिकेल सालबारि माबायाव मोननो हाबाय, 30 बेडेड मेडिकेल जों मोननो हादों, साब डिभिजन मोनसे मोननो हादों। बिदिहाय जथेस्थ' गोदो थांनाय दिनफोराव जोंहा स्कुलफोराव जों बस्था बनाय जिथु बस्था बनानै जिथु फरायनाय मोनसे परिबेस, बे परिबेसा निस्सय सोलायदों। जायखिजाया सालबारि हालामनि जोंहा गासै जनगोष्ठीनि रायजो राजानि दुखु दाहाखौ आङो मोजाङै मिथिखासै। आंबो गामिनिनो थागिबि हिसाबै जोंहा गामियाव मा अभाब जायो साधारन रायजो राजाफोरा आं समस्त बाथ्राखौ मिथिखासै। जोंहा खेथि बाथिनि सायावबो जोंहा एसे मावनो लागा दङ बाहाय। दिनै जोंनिया बे गोदोनि जिथु मेनुवेल पद्धतियाव जिथु मावनाय आबाद बेनो सोलिबाय थादों। फैगौ दिनाव जाहाथे जोङो बेखौ बे आबादखौ जाहाथे जोङो बैग्यानिक पद्धतिजों जाहाथे मावनो हायो, बेनि थाखाय जों बेहाय जोंहा सयल टेस्टनि सेन्टारनि दरखार दङ। जोंहा हेल्थ साइडखौ जुदि नायोबा जोंहा ड्रिंकिं वाटार जिथु लोंनाय दै बेखौबो जोंहा गाहाम गाज्रिनि टेस्टिं खालामनायनि थाखाय जोंहा टेस्टिं सेन्टार गोनांथि दङ। बेनिफ्राय जोंहा एडुकेसन सेक्टरखौ जुदि माबायोबाथाय जोंहा जेनेबा माइनर एन्ट्रेन्स एग्जामफोरखौ जेनेबा जोंनि गामि ओनसोलनि रायजो राजाफोरा बा बिमा बिफाफोरा फिसाफोरखौ नवोदय स्कुलफोराव बा सैनिक स्कुलफोराव हरनो थाखाय माने आसा खालामो। खिन्थु मा प्रसेसजों हरनो हायो, एन्ट्रेन्स परिखाखौ बोरैहाय प्रिपारेसन खालामगोन, बेफोरनि एन्ट्रेन्स माने कचिंनि माने दरखार दं आरो बेखौ आं फैगौ दिनफोराव गायसंनो थाखाय नाजागोन। फारसेथिं जोंहा आइजोफोरनि जोंनि गामि ओनसोलनि जिथु आइजोफोर ओरैनो सेल्फ हेल्पनि गेजेरजों थांनाय दिनफोराव सरकारनि अनुदान एसेबाबो माबा जादों, अब्लाबो बे जोंनि थाखाय जथेस्थ' नङा। बेखौबो जोङो एसे जौगाथाय डेभेलप खालामनायनि गोनांथि दं होनना आं सानो। आरो बेखौ डेभेलप खालामोबा जोङो सेल्फ हेल्पफोरखौबो जों स्किल ट्रेनिंफोरखौ होनो हानांगोन, स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंखौ होनो हानांगोन। जेनेबा जोंहा मोसौखौबो जों बोरै फिसियो, मोसौआव मा जातनि बेमार फैयो, बबे बेमार फैयोबा जोंहा माबायदि बेब'स्थाखौ लानांगोन, बेफोर समस्त माबाखौ ट्रेनिंनि गेजेरजों जुदि जोङो सोलोंथाइखौ लानो हायोबा निस्सय फैगौ दिनफोराव जोंहा आइजोनि जेब्ला सेल्फ हेल्प ग्रुपफोर बेफोरो निस्सय थांनाय दिननिख्रुइ एसेबाबो जौगाथाय जानो हागोन बेखौ आसा खालामो। थिग बिदिनो जोंहा ओनसोलाव खम बेसि जोंहा जथेस्थ' इडुकेटेड फरायसाफोर दङ। खिन्थु इडुकेटेड जाबानो जे गासैबो साख्रि मोनगोन बा गासैबो धोनि न'खरनि बिदि नंखाया। बेखायनो आं सानो बिथांमोनखौबो बेखार समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जोंहा नाम्बार 1 जों बयबो स्किल डेभेलपमेन्टखौ जोङो गुरुत्थ' होनांगोन। जों कारिकरि बिद्याखौ जों सोलोंना लानो हायोबाथाय जिखुनु खामानियाव कम्पानियावनो हक प्राइभेट सेक्टरावनो हक जोङो निजेनि साबलम्बीखौ निस्सय खालामनायाव माने दावगानो हागोन आरोखि आं बेखौ सानो। आरो ओनसोलाव
फैगौ दिनाव जुदि BPF गभर्नमेन्ट जुदि फैयोबा आं सानो जोंहा हाग्रामा महिला सारनि दैदेननायाव रिहेबिलिटेसननि प्रग्राम दङ फैगौ दिनफोराव माने बेकार समस्याखौ BTC ओनसोलनि बेकार समस्याखौ समाधान खालामनो थाखाय आसनि निश्चय लागोन सारा बेखौ घोषणा खालामबाय थादों बे आसनिफोराव जोङो गामि ओनसोलफोरखौ फिसा माइक्र' इन्डास्ट्रिनि सेक्टराव होनानै माइक्र' इन्डास्ट्रि सेक्टर फसंनानै जोङो निस्सय बेकार समस्याफोरखौ एसेबाबो जोङो जौगानाय होनो हागोनखौ आं आसा खालामो आरोखि COVID-19 पेन्डेमिक लकडाउन थाखाय जोंहा रायजो राजाफ्रा जथेस्थ' उसुबिदा जादों बे समावनो बायजोआव थाहैनाय जोंहा जेब्ला लेबार श्रेणिनि मानसिफोर सुबुंफोर बिथांमोना थारैनो माने बहुत उसुबिदा माने फेस खालामलांदों आरोखि दा बिथांमोननि थाखाय लकेलाव दाखालि जोंहा मानगोनां आसामनि मन्त्रि चन्द्र ब्रह्म बिथाङा बेहाय रिभिउ मिटिं फैदोंमोन आरोखि सालबारि साब डिभिजनाव बिथाङा बुंनाय बायदिबा गभर्नमेन्टनिफ्राय बाहाय माने रिसेन्टलि थाबैनो माने जब कार्डनि गेजेरजों किसु खामानि होनो हागोन नामा बेखौ बुंलांदों आरोखि बिदि बेबस्था निस्सय लागोन फारसेथिं जोंबो लकेल एडजास्टमेन्टखौ जोङो गासै रायजो राजाया सिन्था खालामनांगोन जोंहा बायजोनि फैनाय बिदा फंबायफोरखौ एसेबाबो सोरबा माहाजोनफोरा प्राइभेट सेक्टरनि जेब्ला अनारफोर थाबाय बिथांमोनखौ आं खावलायगोन बिथांमोना जाहाथे जोंहा बायजोआव थानाय बिदा फंबायफोरखौ जाहाथे एसेबाबो जाहाथे खाबु होयो खामानि मावनानै जाहाथे दुइ फैसा आरजिनो हायो लेबार हिसाबैबाबो आं बेखौ खावलायबाय आरो गासै रायजो राजाखौ बे लकडाउननि समाव जाहाथे सरकारा जेरैबायदिहाय इन्सट्राक्सनखौ होदों हेल्थ डिपार्टमेन्टआ जेरैबायदि बिथोनफोरखौ होदों बेफोर बिथोनखौ मानिनानै जाहाथे ससियेल डिस्टेन्सखौ जाहाथे मेइनटेइन खालामनानै सोलिनानै जाहाथे बयबो जाहाथे बेमारनिफ्राय जाहाथे बारग'नो हायो आं बेखौ गासिमसिम खावलायबाय आरो जोंहा राजनिति दल हिसाबै जोंनि BTC ओनसोलाव गावबा गाव राजनिति हान्जाया गावबा गाव जायगाखौ लाबाय थादों माखासे राजनिति हान्जाया जोंनि BPF दोलोखौ सोंख्रिबाय थादों बिथांमोना बुंदों बे BPF सरकाराव हाग्रामा सारनि दैदेननायाव 17 बोसोर जेबो डेभेलपमेन्ट जायाखै होनना बुंबाय थानो नागिरो बास्तबाव बेखौ रायजो राजाया निस्सय मिथिखासै जोंहा BTC एकर्डनि आगोलाव मा दंमोन BTC एकर्डनि उनाव जों मा मोननो हाखो बास्तबाव आं मोनसे खोथाखौ प्रश्न खालामनो नागिरो आरोखि जोंहा मोनसे समाव स्कुलफोराव बस्था बनानै फरायनाय परिबेसा दंना माबा समस्या दंना गैयामोन आरो बे समस्या दिनैसिम दं नामा बे मोनसे कुइसन फारसेथिं डेभेलपमेन्ट जायाखै होनना बुंबाय थानाय खोथाया मोनसे प्रश्न आंना एकदम सिम्पल प्रश्नआनो सोंखारियो आरो सोंथि फैयो आरोखि आगोलावथ' जोङो मुभमेन्ट टाइमाव आबसु मुभमेन्ट BLT मुभमेन्ट जोङो थाबायनानै खालामोमोन साइकेल गंसे मोननो थाखाय बिराद गोब्राबमोन खारन जोंनि रायजो राजाफोरनाव गैयामोन आरोखि दिनै इउपिपिएल हान्जायानो जा सोरबा आबसुनि दैदेनगिरिफोरनियानो जा बा सोरबा समाज मुरब्बिनि फिसाफोरनि खेथ्रआवनो जा बिथांमोननि फिसाफोरखौ दिनै जुदि 2 किल'मिटार 3 किल'मिटार जुदि थिनोबा बिथांमोननि फिसाफोराबो बा फंबायफोराबो निस्सय बुंगोन हेद आं गारि गैयाबा थाङालै होननाय थारमाने मा हेबिट जाखो जोंहा अलरेडि डेभेलपमेन्टआ जे जादों गारि नङाबा जे जोंनि मानसिया जे हान्थिनो हाला बेखौ फोरमाया होमबा आं बेखौ सानो आरोखि बेखायनो आं सानो जोंहा सैथोखौ बयबो गनायना लानाया गाहाम आरोखि जोंहा दिनै गासै BTC गासै जनगोष्ठीनि रायजो राजानि न'खरफोराव खम बेसि मटर साइकेल सारि साखाया जथेस्थ जादों दिनै नर्थ साइडआव गोदो हान्था मेलानि खोथाखौथ' बुंजाथारामोन गारि मटरनि खोथाखौ बादो साइकेल बारहोनायाबो मोनसे मुस्किल जायोमोन आरोखि नारनासो लांनांगौ जायोमोन आरोखि थेलालाफोराबो हारसिं बोनो हानाय परिबेस गैयामोन सानै साथाम माने सापर्टार लानांगौ जायोमोन नारनो थाखाय दा बेफोर ग्राउन्डखौ नायनानै दिनैथ' बेफोरबायदि खुनु समस्या गैला सोरबा थेलालाबा हारसिंनो थांनो हायो सोरहाबा जुदि गारि दंबा जिखुनु नर्थ बेल्टआव BTC ओनसोलाव जिखुनु गामियाव सहैनो आरामसे हायो खुनु उसुबिदा गैखाया बा समस्त माबाखौ नायोबा डेभेलपमेन्टखौ जादों होननानै जों गनायना लानाया गाहाम आरोखि आंनि सालबारि समस्थियाव मानास नेसनेल पार्क मोनसे दङ बे नेसनेल पार्कआथ' जोंहा BTC एकर्डनि आगोल
वर्ल्डआव एक्सट्रिमिस्ट जन होननासो मिथियोमोन आरोखि दिनै बे एक्सट्रिमिस्ट जनखौ बिटिसि एकर्डनि उनाव चिफ सारनि दैदेननायाव खाम्फा सारनि दैदेननायाव दिनै नर्थ इस्टनि गासै जुनाद गासै फेसेसनि जुनादफोर मोननायनि मोनसे मोजां टुरिस्ट प्लेस होननानै सार्टिफिकेट खालामदों आरोखि बाहाय जथेस्थ' फरेनारफोरा फैयो बुंनो थाङोब्ला बेयाव जिखिनि लजफोर दङ बेखौ 6 मास 1 बोसोरनि आगोल जुदि बुकिं खालामबा मोननो हाया आरोखि दा बेफोरो मथा मथि जोंनि बे ओनसोलाव जे शान्ति परिबेस बहाल खालामदों बेखौनो निस्सय फोरमायो आरो बेयाव गुबुन जायगानिफ्राय हाखौ लिस्ट लानानै टुरिस्ट लजफोरखौ लुनानै माने बिजनेस खालामफैनायाव बिजिखौ नुदों आरोखि बेफोर माबाखौ नायोबाथाय जथेस्थ' मानास टुरिजिम प्लेसआबो जथेस्थ' डेभेलप जादों होननानै जों माबानांगोन आरोखि गनायना लानांगोन आरो बे बुस्थुआ जोंनि बिटिसि सरकारनि दैदेननायनि गेजेरजों जाफुंसारदों होननानै आङो बेखौ गनायो आरोखि जेयानो जाथों मानो जोंहा इउपिएलआनो जा बिपिएफआनो जा जों खिन्थु गासैबो बर' हारिनि फिसा जोङो जिमान बबे फर्यायजों ज' जालायनानै आगामि फैगौ दिनफोराव जेरै खामानि मावनो हायो बेखौ बयबो सिन्था खालामनायनि गोनांथि दं होननानै आं सानो दा दिनैनि थारिखआव हाग्रामा सारनि जिथु आदर्श समस्त जाति जनगोष्ठीफोरखौ लानानै समान अधिकार समान जौगाथाय शान्ति बे मेसेजखौ लानानै जिथु अर्गानाइज खालामदों बे अर्गानाइजआव गुबुन रायजो राजाफोराबो हारि माहारिफोराबो गोसोआव आप्लुत जादों गोसोखौ रंजाखांनाय मोनदों आरोखि दा गणतन्त्र देश हिसाबै जों बेहाय केबल सिंगेल बर' जनगोष्ठीया बेहाय मालाबाबो राजनितिखौ गायसंनो हाखानाय नङा गुबुन जनगोष्ठीनि जुदि हेफाजाब जुदि मोनाबा आरो बे हेफाजाबखौ मोननो हानाय बे हेफाजाबखौ एकमात्र जोंहा गेदेमा हाग्रामा महिला सारायल' मोननो हादों आरोखि साखाथि बाखाथियाव जिथु जों नुनो मोन्दों आरो बेखायनो फैगौ दिनाव आरोबाव खेबसे थांनाय दिनाव जिथु 17 बोसोर बिटिसि 2003नि एकर्डखौ नायोबा 17 बोसोर खिन्थु जोङो पलिटिकेलि राजनितिक हान्जा दोलो दानानै जोङो 15 बोसोर माबादों आरोखि दा बे 15 बोसोरा गुबुन हारि माहारिनि हेफाजाबनि गेजेरजोंनो माने हाग्रामा सारा चिफ जाबोबाय थानो हादों सासन खालामबाय थानो हादों आरो फैगौ खेबावबो एखे समस्त जाति जनगोष्ठीनि हेफाजाबाव आरोबाव जे 40 बारनि थाखाय हाग्रामा सारा जे बिटिसि गभर्नमेन्ट सालायबावगोन बे खिन्थु 100% गेरान्टि दङ आरोखि आरो बेखायनो आं खालामो आरो बेखायनो आङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायो गासै रायजो राजाफोरा जाहाथे फैगौ खेबाव समस्त जनगोष्ठीजों गोरोबलायनानै जों जाहाथे बे बिटिसि ओनसोलाव रायजो खुंलांनो हायो शान्ति परिबेस बहाल खालामलांनो हायो बेनि थाखाय आरो खेबसेबाव हाग्रामा महिला सारखौनो जाहाथे देरहासार होबावो आं बेखौ खावलायबाय जोबथारनायाव रायजो राजानि अननायाव जुदि देरहासार जायोबा आरो देरहासार जानाया खाथांखा खारन सालबारि समस्तियाव दिनैनि थारिखआव बिपिएफ दलनि अनगायै रावबो दोलोखौ एसेबां समस्त जनगोष्ठीया सापर्ट खालामाखै बेखौ जोङो नुनो मोन्दों हिसाबै समस्त जनगोष्ठीनि भटखौ लानानैनो आङो गोबां भटआव देरहासार जागोन बे माने सियर आरोखि जाय हक रायजो राजासिम मोनसे आरोबाव खावलायबावनाय जाहाथे आंखौ खेबसेनि थाखाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहानानै जाहाथे आङो नोंथांमोननि दुखु दाहा समाव जाहाथे हेफाजाब होनानै आङो सेवा खालामलांनो हायो बेखिनि खाबुखौ आं जाहाथे होयो बेखौनो खावलायनानै इसोरनि खाथियाव गासैनिबो मोजां हामलायनानै आंनि खोथाखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय गिबियावनो खुलुमबाय आं फजलुल हक आं सासे एडभकेट बाक्सा बार एस'सिएशननि आं बाक्सा बार एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट दा आरो बिपिएफ पार्टि हिसाबै आं बाक्सा बिपिएफ पलिटिकेल पार्टिनि दा जेनेरेल सेक्रेटारि जाबाय दाथ' इलेक्सन फैदों कर'ना भाइरासनि थाखाय जि डेट डिक्लेयार जादोंमोन बेथ' केन्सेल जाखाबाय दाथ'
उनाव माने डेट जानायसिम जोंथ' फिल्डआव खामानि मावबाय दं जायखिजाया जायो मथते बिटिसिआव BPF सरकार जानाय 100% सियर थांनाय जि बोसोराव जि सरकार दंमोन बे सरकाराथ' जोंनि थाखाय बहुत खालामबाय आं जि कोडआव खामानि मावो बे कोडआवथ' बहुत डेभेलप कोड मोनसे बे कोडआव जायोमोन बिटिसि जायाबाथ' बे कोडथ' जायोमोन बाक्सा डिस्ट्रिक्ट जायाबाथ' बे कोड जायोमोन आरो आंनि बायदि बहुत एडभकेट दं बाक्सायाव खामानि मावबाय दं इनिफ्राय जि लामा जाबाय एन्टायार बिटिसिआव जि लामा ये जाबाय बेथ' बहुत डेभेलप जाबाय बहुत इनफ्रास्ट्राक्चारबो जाबाय बेफोरथ' माबानि सिगां गैयामोन ना बिटिसि जानायनि सिगां गैयामोन बे जोंनि दा माने फैनांगौ जों लकेल एरियायावथ' बहुत माने लामानि खामानि मावदों बहुत माने ब्लकजों बानायनानै माबा ओइ लामायाबो जादों बहुत अनुष्ठान प्रतिष्ठानबो जादों बहुत IOI न'खौ मोनदों बहुत मानसिनि सुबिदा बहुत मोनबाय बेथ' 2003 नि सिगाङाव गैयामोन ओमफ्राय दा जाबाय जोंनि केन्डिडेट जय मुसाहारि सासे निट एन्ड क्लिन मानसि बिथांखौ जों माने जोंनि एरियायाव आंथ' माने भटार हिसाबै दा मथनगुरि गोलैयो थेवबो जोंनि जि सालबारि एरिया खाथियाव जि सालबारि एरिया गोलैयो गासै माने BPF नाव भट होगोन जिहेतु सरकारा BPF जाखागोन दा जों बेलेगाव भट होनायनि एख' लाब गैया मा बिरोधि थानानै मा मोनो एखौथ' मोना बेनि थाखाय जों गासै मिलायनानै BPF खौ भट होनांगौ आरो BPF थ' देरहागोन BPF आ सरकार बानायनाया सियर 100% सियर BPF सरकार बानायनाया दा जय मुसाहारि जिहेतु फिट केन्डिडेट जों सालबारि समस्तिनि 21 नं सालबारि समस्तिनि जिहेतु जय मुसाहारिया फिट केन्डिडेट बिथां देरहानायनि लगे लगे जिहेतु BPF सरकार जागोन बिथां EM बो मोननो हागौ बेनि थाखाय सासे EM जोंनो मोनोबाथ' जोंनि डेभेलप बहुत जागोन दा थांनाय जि बोसोर दंमोन थांनाय बारा जि डेभेलप जाबाय बेनि थाखाय आरो बहुत डेभेलप जागोन जों माइनरिटि हिसाबै जोंनि एरियायाव जि समस्या दं सिगांनिफ्राय BPF सरकारा माने सल्भ खालामबाय दंमोन ओमफ्राय फैगौ बोसोराबो खालामगोन सरकार जानाय लोगो लोगो जोंनि जि एरिया जों माने जि लामाफोर दं बेफोरखौ बानायनांगोन बा बानायगोन जे जों डि भटारनि समस्या दं बेफोरजोंबो बिथांजों रायलायनानै सल्भ खालामनो हागोन जोंनि जि माइनरिटि एरियानिफ्राय जे सोरबा डि भटारखौ बिथाङा गावसोरो माबा होदों हेल्पबो खालामबाय फाइनान्सियेलि हेल्पबो खालामबाय डि भटारनि थाखाय बिथांमोना हाइ कर्टआव सुप्रिम कर्टआव स्टेपबो लाबाय आरो लागोनबो जिहेतु आं सासे माइनरिटि मानसिया जों जेसेबां सिकिउरिटि मोनदों बिटिसिआव थांनाय 2003 निफ्राय जि सिकिउरिटि मोनबाय जि शान्ति मोनबाय इउनिटि पिस एन्ड डेभेलपमेन्ट जिबायदि जाना दं बास बहुत जाबाय आरो जागोनबो बेनि थाखाय जों BPF सरकार नांगौ BPF खौ जों भट होगोन जोंनि एरियानि मानसिबो होगोन सालबारिनि गासै मानसिया जि माइनरिटि मानसि दं बिसोर गासै BPF नावसो भट होगोन सोरबा उन्दै गथ'फोरा अबेयावबो गिदिंबाय दं बेफोरथ' बुजियाना more than 50% भटआबो गैया जि मानसिया बेलेग EPPL आव गिदिंबाय दं बेफोरो गिदिंबाय दं खिन्थु खामानि गैया EPPL आव सरकार खालामनो हाया दा बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि माने कम्पारेटिभलि हाग्रामा महिलारिनि माने सिगाङाव फैनो हानाय नङा प्रमद बर'आ बेनि थाखाय जों हाग्रामा सारखौ चिफ सारखौ जों सिलेक्शन खालामबाय हाग्रामा महिलारिया सरकार बानायगोन BPF आ सरकार जागोन बे फाइनाल आरो जिहेतु जों BTC एरियायाव बर' मुस्लिम बाङालि आदिबासि गासै मिलायनो थानांगोन बेनि थाखाय जों बेलेग सिन्था खालामनो नङा बेलेग सिन्था खालामबाथ' उनाव प्रब्लेम फैनो हागौ बेनि थाखाय सोरबा माने बुंबाय थायो जे 2012 आव गन्डगोल जादोंमोन 2014 आव गन्डगोल जादोंमोन 2012 आव गन्डगोल जादोंमोन 14 आव गन्डगोल जादोंमोन बेथ' BTC सरकारनि आखायाव नङाना पुलिस डिपार्टमेन्टआथ' BTC सरकारनि आखायाव नङाना पुलिस डिपार्टमेन्टआ थायो होम डिपार्टमेन्ट माने होमनि आखायावसो थायो दाथ' BTC सरकारखौ बेनि थाखाय दुसिन हानाय नङा BTC सरकारा मा खालामगोन बेहाय
बिटिसि सरकाराथ' बेखौ खालामनो हानाय नङाना बिटिसि सरकारा जेसेबां हादों सेस्था खालामनानै मिलायनायनि थाखाय सेस्था खालामबाय दं सोरखौ हेल्प खालामाखै BPF मावग्रा सोरखौ हेल्प खालामाखै माने मानगोनां चिफ सारा मानगोनां हाग्रामा महिलारिया सोरखौ हेल्प खालामाखै जाय मानसिया बिनि खाथियाव थांदों बेखौबो हेल्प खालामबाय सारा गाव फैनानै मानसि माखाखौ हेल्प खालामबाय आरो खथ' खालामबाय थागोन आरो फैगौ बाराबो खालामबाय थागोन सरकार बानायनाया जिहेतु सियर 100% बेनि थाखाय जों बेलेग सिन्था मावाबाथ' लकसान जागोन जों बेलेग सिन्था मावनाङा फैगौ जे इलेक्सन फैगोन बिटिसि इलेक्सन जिहेतु डेट डिक्लेयार जायाखै डेटसो डिक्लेयार जागोन डेट डिक्लेयार जानाय लगे लगे जोङो BPF नो भट होनानै बेखौ देरहासार खालामनांगोन देरहागोन BPF आ बास ए सियर बेनि थाखाय बेलेग सिन्था जों खालामनाङा BPF आ सरकार बानाया 100% सियर आंनि नामाबो हाथैमालि आर गासिबो इयाव थानायबो माबा रायजोफोरनि माबा सलिगान्दा बाजारनि एलेखा BPF आव तारमाने 17 बोसोर सरकार थानायाबो बिराद गुबुन गुबुन मोनदो आरो तारमाने गासिबो मोनदो मोननायाबो मोजां जादोंमोन आरो मोजां मोनदो BPF खौनो मोजां मोननानै आरो जय मुसाहारिखौ भटबो होनो इसोरबो हाजो खालामदो तारमाने जयाबो एबारबो बारगोन आरो रावबो लाखिनो हाया इबो बारगोन आरो तारमाने मोजां मोजां मावबाय थायो BPF आबो आरो गोदान गोदान पार्टिफोराबो मा मावो तारमाने 5 बोसोरथ' बारबासो आरो इसोरथ' बुजिबाय थानांगौनो आरो मा होगोन आरो इसोरथ' बुजिबायनो 17 बोसोराव बारबासो आरो इसोरथ' आरो बुजिनाङाना इसोरो होबाय थागोन आरो इसोरथ' बुजिनाङायावबो थांगोन आरो 5 बोसोर इनि उनावसो बारबासो आरो होनो हागौ नङा होमबा इनिफ्राय आरो मा होगोन इसोर तारमाने बारा मिसा बुंबाय थायो आरो इसोरबो आरो BPF आबो तारमाने इबो बारगोन आरो बारबाय थागोन इसोरनिबो हिम्मतबो दंखायो माबा बोलोबो दंखायो तारमाने इसोर राजनितिबो बारा दंखायो गासिबो बारा दंखायो आरो बार होबाय थायोबा एबार बारगोन आरो बारबाय थागोन बारगोनबो बारबाय थागोनबो हाग्रामायाबो एबारबो सरकार खालामनो हागौ जय मुसाहारिया तारमाने MCLA थ' नङा ओरैसो थादो आरो इबो तारमाने दा सिगांनिफ्राय तारमाने रायजोफोरदो थायो रायजोफोरदो मावबाय थायो तारमाने रायजोफोरखौ नुबाय थायो आरो इनि खारनै आरो जयाखौ तारमाने मोजां मोनो रायजोफोरा तारमाने BPF गासिबो तारमाने मोजां तारमाने बिसिङाबो माबा माबि होबाय थायो रन्जिता होना थांदो रन्जिताबो 10 बोसोर MCLA थादोंमोन तारमाने BPF पार्टिनि नेताफोराबो गासिबो मोजां जादों आरो एबार जय मुसाहारियाबो केन्डिडेट आरो जय मुसाहारिखौ नांगोलाव एबार भट होनानै तारमाने क'क्राझाराव होफैगोन आरो क'क्राझाराव डाइरेक्ट आंनि मुङा नारायणी बसुमतारी आं रुपहि हालामायाव जोनोम मोननाय बे जायगायावनो आङो दङ आरो बे आगोलै आनडिभाइडेड बरपेटामोन दा सालबारि BTC जानानै सालबारि साब डिभिजन जाहैबाय दा जोङो बे जायगायाव गासैबो बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो ज' जाजाय जोङो रायजो खुंबोदों आरो समाजनि खामानिफोरखौ जों मावबोदों दा नैबे BTC सरकार हाग्रामा सारा जिउ दान होनानै जि सरकारखौ गठन खालामबाय बिनि उननिफ्राय दिनैसिमहालागै जेरैबायदि नुनो मोनदों आंनि लुबैनाय बायदि सासे दक्ष नेताया जथेस्थ नैबे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जेरैबायदि मावनांगौ मेनलि लादोंमोन जे एडुकेसन आरो बेनिफ्राय एग्रिकालचार आरो लामा बेफोरखौ लाग्रोदोंमोन बै हिसाबै बिथाङा मावदों आरो बेनि गोहोमा जोंनि रुपहियावबो गोग्लैदों मानो होनबा प्रथम 5 बोसोराव जेलानाखि इलेक्सन जागायजेनदोंमोन बे समाव आंखौ सेन्ट्रेल आबोबा
महिला केन्डिडेट हिसाबै आंखौ माबा खालामदोंमोन केन्डिडेटसार होनो होदोंमोन नाथाय दुर्भाग्यबशत' आङो देरहानो हायासै आरो बहुद हांमा लानानै आङो आंनि पार्मानेन्ट साख्रिखौ गारलायनानै हाग्रामा सारा देरहाबाबो जेनबाबो आं दं ओरै होनना बुंनायखाय गोसो गुदुङै आंबो ओंखारबोबाय मेनलि बे खोथाखौ जोंनि बे ओनसोलनि दैदेनगिरि जों जाय बेलागै ज' मावदों मोजां गोसो लानानै जेरैहाय आं मुंखौ खोन्थायाबा जानाय नङा बै दिननि जे आबोबनि सेक्रेटारि हिसाबै आङो प्रेसिडेन्टमोन बै समाव आङो प्रेसिडेन्टमोन आरो सेन्ट्रेलनि भाइस प्रेसिडेन्टमोन आङो आबोबनि बरपेटा जिल्लानि प्रेसिडेन्ट दिपाली नार्जारिया सेक्रेटारिमोन बेनिफ्राय जोंनि हालामायाव गोदोनिफ्राय मावसोमबोनाय अजय खेरखातारि आबसुनि सासे सेक्रेटारि आरो जोंनि गोसो गुदुं जेरावबो बाहागो लाग्रा ओनसोलनि उन्नयननि थाखाय सासे मास्टार अथिन बर' बिथांमोना थांनानै आरो ललिता दैमारि बिथांमोना सारनि खाथियाव थांनानै आंनि बे केन्डिडेटसारखौ लाबोना होफैदों आंबो गोसो गुदुङै ओंखारबाय जिहेतु मावनांगोन नालाय मावखासिगोन ओरै होननानै थेवबो बै समनिफ्राय आङो दुर्भाग्यबशत' देरहानो हायासै देरहायाखैबाबो दिनैसिमहालागै आङो माने आंनि कर्मदानखौ श्रमदानखौ हारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय देशनि थाखाय आं होनो गाराखै दा जिखिनि नुदों हाग्रामा सारा थार मोनथाम जिखिनि खामानि मावबाय बे उन्नयना जेरावबो गोसारदों जोंनावबो गोसारदों जोङो जथेस्थ' धरननि अनसुंथाइखौ मोनदों बै अनसुंथाइ हिसाबै जोङो दा एसे लासै बेखिनि डेभेलपमेन्टखौ खालामनो हादों दा नैबे पर्यायआव दिनैनि बेलायाव जोंनि सालबारि 21 नं सालबारि समस्तियाव जय मुसाहारिखौ माने जोंनि सालबारिनि समस्तिनि थाखाय केन्डिडेट हिसाबै दैथायहरदों बिथाङा एक्स बिएलटि सासे गोदोनिफ्रायनो मोथोयै मावबोखानाय आरो मावनाय बेलायाव दक्षताखौ खोन्थाबोनो हादों दा बै हिसाबै जोङो पार्टिगत भाबै जोङो देरहाहोनांगौआ जोंनि कर्तब्य आरो जोंनि दायित्व बेखौ लानानैनो इलेक्सन बेलायावथ' बयबो टिकेटखौ नागिरो मोनाखै बिनि सिगां जोंहा आसामनि केबिनेट मन्त्रि आबु प्रमिलाया इन्टारभिउ रोखोम लानो फैदोंमोन जोंखौ हावलियाव बेयाव गासैबो एक जागोन जायानो दा मोनथों ओरै होननानै बेखौ एक जानानै जों नांगोन ओरै होननानै बुंखानाय दङ खारनैनो दा जितु नुदोङो खामानिनि बेलायाव ज'यैनो थानायखौ जों नुनो मोनदों ज'यैनो खामानिखौ मावनाय मोनो मात्र नैबे कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउननि थाखाय आयेनगत भाबै सरकारि निर्देश मथे माने ज' मेल मिटिं गायनो हायाखै थाबायलायनो हायाखै थेवबो माने रायजोनि जिहेतु जोंहा खाथामो दंखायो जे प्राइमारि लेभेल ब्लक लेभेल आरो डिस्ट्रिक्ट लेभेल सेन्ट्रेल लेभेल दंखायो कर्मिफ्रा आरो गोरबोआव हाबखाना दंखायो जे हाग्रामा सारा मा मावदों बिपिएफआ मा मावदों बे बिपिएफ सरकारा मा मावदों बेखौ गोरबोआव दंखायो नालाय आबार जोङो नैबे खोमसियाव थानाय सालबारिखौ सोराङाव लाबोनो थाखाय बयबो नाजादों आरो बे समस्तिखौ देरहाहोनो थाखाय बयबो नाजादों सरासनस्रायै आंबो गिदिंनानै मोनदों दा जिनिसा जाहैबाय मात्र इलेक्सना थाब जानांगौ आरो इलेक्सना फावसायनो नाङा आरो बिसेसखौ नै दा इलेक्सना जुदि बै डिक्लेयार मथे जानायमोनबाथ' जों बारग'लांबायमोन दा तथापिय बिनि बारहावाखौ पलिटिकेलि बारहावाखौ लाखिनो थाखाय जोंनि रायजो राजाया बिपिएफ जानानैनो थैथां नाजागासिनो दं दिनै अमेनानो जा इयथआनो जा पेरेन्टआनो जा पार्टिगत भाबै नांगासिनो दङ आरो नै दा जिथु नुदों बेबायदि पर्याय जुदि जाबाय थायोबा जोंनि पार्टिया माने हाग्रामा सारा जिथु कर्ट केस होदोंमोन बेयाव जों हाग्रामा सारा माबा देरहानो हायासैबा जोंनि रायजो राजानि आपत्तिखौ गनायासै नाथाय दा रायजोपालनि जिथु सासन बे सासन मथेबाथ' जोंनि जिथु बिटिसि एरिया बेखौ एखेबारे सेफायजोबनानै होनाय लेथेर फेथेर खालामनायनिसो जों नुनो मोनदों दा डेभेलपनि एख' खामानि मावाखै माबा मोनसे मावनो थाङोबा हनै उमुक माना थुमुक माना बेबायदि जागासिनो दं दा डेभेलपनि खामानिया जथेस्थ' मावनो गोनां दा थाबथानानै दं आरो हाग्रामा साराबो
मावनो गोनां जथेस्थ' खामानिया थाबथानानै दं बुंनानै मा जानो मावाखै होननानै बुंनानै मा जानो मानो मावाखै दिनै बे लामाखौ नुवाखै नामा अनुस्थानफोरखौ नुवाखै नामा मुलुगदांखा सेन्ट्रेलनि मिनिस्टारखौ लानानै मावनाय मेडिकेल सृष्टि खालामनाय आरो बेनि मेडिकेल हस्पिटाल बानायनाय गिदिर गिदिर अनुस्थान बानायनाय देश बिदेशाव दिनै सारा भारताव माने गेस्ट हाउस बानायनायफोरखौ नुवाखै नामा दा जिथु नुनो मोनदों जे रायजोपालनि जिथु सासन बे जुदि गोबाव थायोबा जोंनि थाखाय बिराद खहा जागोन आंनि मुङा अजय खेरकटारि आङो गोदो इउजिजों सेन्ट्रेल एबसुनि आङो एसिस्टेन्ट सेक्रेटारिबो जाखांबाय डिस्ट्रिक्टआवबो आङो खेबनैथाम डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आं जाखांबाय आन्दलन समावबो अबयसे आं दिनै एकदम बिपिएफनि कर्मिथारबो नङा बिबानबो आंहा दा गैया खिन्थु जोङो दिनैनि बे पलिटिक्सनि जिथु राजनितिनि जिथु बारहावा बेखौ नायनानै जोङो दा नुनो मोनदों जोङो दिनैनिफ्राय हयथ' 15 बोसोर हयथ' सासन खालामबाय 17 बोसोर सासन खालामबाय जोङो हाग्रामाखौनो समर्थन होबाय थादों दिनैसिमबो जोङो कर्मि नङाब्लाबो जोङो हाग्रामाखौ मुहुर्तआव नांगौ समाव जोङो हेफाजाब होनो गाराखै बे जोंनि मानबता खारन हाग्रामाया दानि बुंलांदों बेयाव बहुद खामानि मावदों बेखौथ' खुगाजों बुंनाय नङा बियो बयबो नुदों जेयानो जायाथों दिनैनि हाल सालाव जोङो हाग्रामाखौ समर्थन होनायनि कारन आंनि व्यक्तिनि आं बुंनो थाङोब्ला आसलते आङो दिनै माने मोनब्रै फेक्सननि एनडिएफबिआ दिनै हाग्रामाखौ समर्थन खालामबाय इउपिपिएलखौ प्रमटखौ समर्थन खालामासै बिनि जाहोना मा जाहैबाय दिनै जों एसे खबरखौबो लादों एनडिएफबिखौ आसलते प्रमट बर'आ नासयदो न'वेर खालामदो न'वेर खालामनायनि जाहोनाव दिनै मोनब्रै फेक्सना कोअर्डिनेशन कमिटि दानानै गावसोरनि दाबि दावाखौ मावफुंनो थाखाय फैगौ इलेक्सनाव हाग्रामाखौ हेफाजाब होनो थाखाय बिसोर दिनै देहाके नांदों खोब मोजांनि खोथा एबारथ' जोंहा देरहाखागोन एबार देरहाखागोन कख्लाबारियाव गेलेदोंबाबो सालबारियावथ' जोंहा देरहाखागोन थांनाय बाराव जोङो सालबारियाव मोननै फेक्सन जादों रनजितजों आरो इनिफ्राय माबाजों बिरसिंजों रनजितआ मोननायसै 5000 जोंनिया बिरसिंआ मोननायसै 13000 दा दिनै रनजितआ फैबाय बिरसिंआथ' दंखायानो जोंनि बिपिएफ दोलोना 13 आरो 5 ओरैनो 18000 आरो ओमफ्राय दिनै एनडिएफबि फैदों जोंहा माखासे इउपिपिएलनि फैनाय दङ माखासे एबसुनि फैनाय दङ बेफोर माखाया आरो एनडिएफबिनि माखासे एरियाफोरनिफ्राय जों सेमोन भट मोनाखैमोन एबारथ' जोङो मथा मथि 25नि सायाव जों मोनगोन भटखौ जया देरहानाय निश्चिन्त बेखौ रावबो हमथाना लाखिनो हाया आरो दिनै सापर्टआबो जोंहा मोजां सायाव मोजां जाबाय दङ मानो होनबा इउपिपिएलनि माने प्रमद बर'नि जिथु चरित्रफोरखौ दा मोनदांबाय दं गाज्रिनि सायाव गाज्रि मोनदांबाय दं गाज्रिनि सायाव गाज्रि मोनदांबाय दं दा बेखायनो बेफोरखौ नायनानै जों एबारो पुरा देरहागोन आरो जोंनि गोमानाय जिथु सालबारिनि समस्तिनि जिथु माबा बे मर्यादाखौ लाखिनो हागोन होननानै जों 100% फोथायनाय दं आरो खुलुमबाय बड'लेण्ड इंखंसिम आंनि मुङा कृष्णकान्त ब्रह्म आङो बे एरियानिनो मानसि आंबो ओरैनो मैखोम मावथि नङा थेवबो रायजोनिनो हानायखिनिखौ एसे एनै नाजानानै मावो आरो दा बिपिएफआ मानो मावाखै बिनि सायाव आंबो फंनैसो बुंनो सानदों बिपिएफ हिसाबै 17 बोसोराव दिनै बहुद मावदों दिल्ली चेन्नाइ मुम्बाइफ्राव दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनाया सोर मावखो बे हाग्रामा महिलारि सारानो मावनाय बिपिएफआनो मावनाय बेखौ बोरै मावाखै होनना हानो गुबुन बिरोधि दलफ्राथ' होनखागोन जेनेबा जेबोखौनो मावाखै होनना बुंखागोन होनबासो गावसोरखौ रायजो राजाया गनायगोन नालाय खिन्थु रायजो राजाखौ बिदि होननानै बुंनानै गनायहोनो बोरै हानो पेपारे मिडियायाव टिभियाव माबायाव मबाइलाव वाट्सएपफ्रावनो नुलाबायो दानिया बेफोर मावनायखौ ओंखायनो रायजो राजाखौ बिसोर जिमानानो हाग्रामा महिलारिया बा बिपिएफआ मावाखै होनना मानो मावनायखौ रायजो राजाया नुखादों टिभिए मबाइले वाट्सएपे बे फेसबुकआव ओरै नुखाजोबनाय नालाय बेखौ जिमान फुस्लायबा बिसोरो नंखायखा आरो बिसोरनि बुंनायफ्रा हदाय बिसोरो नंखायजोंनो बुंनानै थांनाय एमपि इलेक्सनाव बिसोरो बिदिनो गेलेदोंमोन गेलेनानैथ' बिसोर 3rd पजिशनावसो थांबाय एसेनि उनावथ' एवाइबिबाबो माबा सापर्ट होदोंमोन खिन्थु नामावसो सापर्ट लानानै बिसोर इसिनिफ्राय भटखौनो मोनाखै रायजो राजायाबो बिपिएफखौसो बांसिन मोजां मोनदों नालाय एबारनि बाराव ओंखायनो एसेयावसो थालांदों आरो जा प्रमिला बायदेवा देरहानो थाखाय एमपि इलेक्सनाव ओंखायनो नैबे बारावबो सिगांनि बिटिसि इलेक्सनावबो जेरैहाय एनडिएफबिफ्रा मोनब्रैबो ग्रुपआ बिपिएफजों सापर्ट गैयामोन जयेन्ट एक्सना सापर्ट गैयामोन बिदिनो माइटि सेलफ्राबो किसुमाना सापर्ट गैयामोन नै दानि बेलायाव एबारनि बेलायाव एनडिएफबि मोनब्रै ग्रुप जयेन्ट एक्सन माइटि सेल अना बर'फ्राबो लोब लोबै जयेन जागासिनो दं आरो इ कारनाव एबार जोंनि सालबारि 21 नं सालबारि समस्तियाव
जय मुसाहारियादि देरहागोन बे खाथांखा रायजोआ दिनै जेराव जय होननाय खोनायो बेहायनो लेङाबाबो मिटिङाव थाङो खोनासंहैयो बुजिना लायो ओमफ्राय गामिफ्राव बुंफैयो थिग बेबायदियै दिनै जयनि देरहानाया खाथां जानानै दं आरो आंनि नामा श्री अरबिन्द दास गतिके এইবাৰ इलेक्शনত जय मुसाहारिया जय खाटां नमस्कार आंनि नामा परितोष पाल एबार भोटआव 21 नं सालबारि समष्टिनिफ्राय जय मुसाहारिया देरहानाया 100% खाटां कारण थांनाय इलेक्शनाव सालबारियाव बीजेपीनि कैंडिडेट दंमोन एबार बीजेपीनि कैंडिडेट गैया जों आं राजाविल गामिनिफ्राय सासे बाङालि मानसि ते बाङालिफोरा एक्चुअली बीजेपीनाव बांसिन थाङोमोन आगोलाव एबार जिहेतु गैया कारण एबार 100% बाङालिनि जिखिनि भोट दं जों राजाविल गामि बा कुरिबिल कालपानि ओमफ्राय जायखिजाया आनन्द बाजाराव जिखिनि भोट दं आं खोनानो मोनदों बाङालिफोरा गासैबो BPF नो अर्थात जय मुसाहारिनो भोट होगोन कारण आगोलाव आं सालबारि जिला नङा सालबारि साब डिविजननि अल आसाम बेंगली स्टुडेन्ट फेडारेशननि जेनेरेल सेक्रेटारि दंमोन ओमफ्राय এই कारणे आं गासैबोखौबो दा गैया दाथ' पार्टियाव दं ओमफ्राय खोनादो बाइखिदाबो फन खालामदोंमोन इसोरो होनदो जों गासैबो BPF नो भोट होगोन आंनि मुङा जाबाय श्री देवेन्द्र बर' आं बे रुपुय हालामनिनो सासे माने मावनानै जाग्रा आबादारि मानसि दा जोंनि गेजेराव मबाइले बातरि खोनाबाय थायो माने जेबो मावाखै BPFआ हाग्रामाया जेबो मावाखै होननानै बुंबाय थानायखौ जों नैबे मबाइलफोराव मोनबाय थायो इउटुब चेनेलाव नाथाय जाय बिथांमोना BPFखौ हाग्रामाखौ जेबो मावाखै होनदो साननो थाङोब्ला बिथांमोना मेगन खाना जाना दं जोंथ' नंखाय सुबुं जों जि समाव BTC जानायनि सिगां ओरैबायदि सममोन लामा मोनसेबो थिग गैयामोन रुपुय दलंखौ जों गामसा फैलानानै जोङो बारनानै फैनाय मानसि किन्तु जि दिननिफ्राय BTC सरकार जाबाय हाग्रामाया बर' हारिनि थाखाय दावहा नांना BTCखौ लाबोबाय बे समनिफ्राय जोंहा बेबायदि हाब्रुजों बारनो गोनां लामा गैला जेरावबो जोंहा दलं मावनो गोनां गैलिया फरायसालि बायदिसिना मठ मन्दिरनि खामानिफोरा फ्राय जोंहा जाबाय आरो एबारनि बाराव जे जोङो सासे ओरैबायदि माने केन्डिडेट मोनदो BPFनि जानानै जोबोद बाख्नायथाव जाय बिथां जय मुसाहारिया गावनि जेसेबां खामानिफोर थाया मानो गंफ्रोमबो गामियाव हाबै हाबै जोंनि समस्याफोरनि सायाव खबर लागासिनो दं मटर गैयाब्लाबो बिथाङा बाइकजोंनो मटर साइकेलजों फैनानै जोंनि गेजेराव दिनै जोंनि मोजां गाज्रिखौ खबर लानायखौ जों नुदों बेनिखायनो बिथांखौ जोबोद सांग्रां सासे केन्डिडेट हिसाबै जोंनि रायजो राजाफोरा बाख्नायबोदों आरो एबारनि जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जे BPFनि जानानै जय मुसाहारिया देरहागोन बे एकदम रोखा बेनिखायनो आरो आं खावलायो जोंनि गासै रायजो राजाफोरा बयबो लोब लोब फैनानै जोंनि ओनसोलनि हारिनि डेभेलपनि सायाव खामानि मावनो थाखाय जों बिथांनो भट होनानै जोङो बिथां जय मुसाहारिखौ देरहासार होनांगौ आरो देरहाखागोन दा बेखिनिखौनो आं बुंबाय जय मुसाहारि जिन्दाबाद जय मुसाहारि जिन्दाबाद खुलुमबाय आंनि मुङा बलेन स्वर्गियारि आङो बाक्सा जिल्लानि सालबारि समष्टिनि आं सासे नागरिक दा आङो मिन्थिनायाव नुनायाव दा जोंनि बे सालबारि ओनसोलावहाय जिमानखिनि डेभेलप जादों बे डेभेलपखौ जोङो BTCनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारिनि सारनि दैदेननायावनो जादोंखौ जों बुंनांगोन आरो बे बेलायावनो खायफाफोरा बुंनो नागिरो जे हाग्रामा महिलारिनि
माने शिब जानाय बेलायावहाय जेबो खामानि जायाखै बेखौ खायफाफोरा बुंनो नागिरो नाथाय आङो रोखा बुंगोन जे जायफोरा शिबनि बे BTC खौ दैदेननाय समावहाय खामानि दामानि जायाखै होनना बुङोब्ला आसलते बे बुंग्राया सासे खाना मानसिसो जानांगोन होननानै आं बुङो आरोखि जेरै सालबारियाव जोङो BTC नि चिफ सारनि अननायाव जोङो साब डिभिजन मोनबाय आरो जोंहा मडेल हस्पिटाल जोंहा मोनबाय आरो फारसेखैजा जोंहा जोंनि डिग्री कलेजा आगु जेरैबायदिमोन दा जोङो माने गोबां माने मोजां थासारियाव जोङो मोनबाय बिल्डिं ग्रेन्ड जाबाय जोंहा थोजासे छात्र छात्रीफोरखौ जोङो बेहाय सोलोंथाइ होनो हानाय जोंहा खाबु जाबाय आरो बिखेखय लामाफोरखौ बुङोब्लाथ' जोंनि दा जिखिनि जा कानेक्टिं माने लामाफोर दं बे कानेक्टिं लामाफोरा गासैबो माने जाजोब्बायखौनो जों बुंनो हायो आरोखि जिखिनि माने गामि ओनसोलावहाय अबयसे एफा एनै माने मावनो गोनां जोंहा खामानि दं बे बेलायावहाय एबारो जुदि जोंहा चिफ सारा जुदि चिफ जाना जुदि हायोब्ला हयथ' बे खामानिफोरा नेक्स्टआव जाफुंगोन होननानै आंहा फोथायनाय दं जा बे बेलायावहाय आं बेखौबो बुंनांगोन जे जोंहा चिफ सारा अननानै हाग्रामा महिलारि सारा अननानै जा जोंनि सालबारि समस्थियाव बिथां जय मुसाहारिखौ बिजाथि हिसाबै हरबाय बे हिसाबै दा जोंनि सालबारि समस्थियाव बेलेगफोरनि केन्डिडेटखौ नायोब्ला जोंनि केन्डिडेटआनो स्ट्रंसिन आरो बिथाङा बयजोंबो दा रायजो राजाफोरजों अनसायजानाय केन्डिडेट होननानै आं बुंनांगोन खारन जोंनि हालामाव दा मुस्लिम दं असमिया दं बङालि दं नेपालि दं आदिबासि दं बिथांखौ गासैबो जाथि माहारिनि जिखिनि आफादफोर दं बे आफादफोराबो बिथांखौ सापर्ट खालामदों बे हिसाबै बिथाङा देग्लाय बिसायख'थियाव माने देरहासारगोनखौ आङो रोखायै माने बुंनो हायो आरोखि सासे समाज सिबियारि आं दिनै जोंनि सालबारि समस्थिनि बिजाथि बिथां जय मुसाहारि बिथां जय मुसाहारिखौ रायजोफोरा ओरैबायदि मोजां मोनदों आरो जोंबो महिला हिसाबै समाज सिबियारि हिसाबै गामि गामि गिदिंनानै जितु मोनबोबाय बिथांनोनो भट होनानै देरहासार खालामगोन होनना जोंनि रायजो राजाफोरा गासिबो बुंदो बिथां जोंनि BTC नि चिफ बिथांनि आदर्श नीतिफोरखौ मोजां मोननानै गासिबो रायजो राजायानो जोंनिया दिनै मोजां मोनना जय मुसाहारिखौ BPF नि बिजाथि हिसाबै जय खालामनो नागिरदो आरो आंबो बिथांनि थाखाय गोसो मोदोम होनानै ओंखारगासिनो दं ओंखारनानै आं मोननाय बायदिबा बिथाङा एबार जय जाथारनाया जय मुसाहारिया खातां खुलुमबाय आंनि मुङा चक्रपालि बर' आंनि न'आ जाहैबाय फाख्रिगुरि गामि आङो सालबारि समस्थिनि सासे समाज सिबियारि थांनाय बे बड' आन्दलन थामहिनबा BPF दोलो दाजेननायनिफ्रायनो आंबो बे हानजाजोंनो गोरोबनानै खामानि मावबोगासिनो दङ दिनैसिमहालागै मावगासिनो दं दा बेनिखायनो आं बुंनो थाङो जोंनि BPF दोलोआ थामहिनबा मानगोनां जोंनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जिखिनि खामानि मावबाय रायजोनि गेजेराव बिथाङा मोजां खामानिखौनो मावगासिनो दङ आरो बिथांनि बे मावनायनि गेजेरजोंनो जों दिनै गुबुन गुबुन जायगाफ्राव जोङो जिल्ला आरो बेनिफ्राय साब डिभिजन मोननो हादों दा बेनिखायनो दा नैबे गोदानै जिहेतु जों बिजाथि महरै सायख'नाय बिथां जय मुसाहारि बिथाङा BPF नि दोलोनि जानानै आंनिफ्राय फोथायनाय दङ बिथाङा मोजां खामानि मावगोन आरो बिथाङा देरहासार जाथारगोन दा मानो होनना बुङोब्ला बिथाङाबो सिगांनिफ्रायनो बे BPF दोलोखौ नागारनानै गुबुन दोलोआव थाङाखै दा थिग बेखौ लानानै जोङो गासैबो फोथायनो हायो दा जोंनि गेजेराव जिखिनि BPF दोलोनिफ्राय मोजां मोजां खामानि बा मावखुलि गायसंदों बेखौ जोङो बाख्नायदों बरायदों दा बेनिखायनो फैगौ नै जिथु बिसायख'थि बे बिसायख'थियावबो गोदानै जोंहा बिजाथि सायख'जानाय महरै सायख'जानाय बिथां
जय मुसाहारि बिथाङा देरहासार जाथारगोन बे आंनि फोथायनाय दा बुंनांगौ जेबो गैया रायजोफ्रा गासैबो बिथांजों मददाव दंजोबो दा बेनिखायनो बिथाङा बे दोलोनि जानानै देरहासार जागोन आरो बेनिफ्राय बिथांनि गेजेरजों जोङो बे सालबारि ओनसोलानो जा जाय जिकुनु ओनसोलानो जा बिटिसि ओनसोलाव बे मानगोनां शिबनि गेजेरजों बिथाङा मोजां खामानियाव मुखुब जानो हागोन बा आखाइ होगोन बेखौनो जोङो फोथायो दा बेनिखायनो जय मुसाहारि बिथाङा फैगौ जिथु बिसायख'थि बे बिसायख'थियाव देरहासार जानाया जोंनि मथै एखेबारे नंगुबै जों फोथायो दा बेनिखायनो बुंनो गोनां आहा बारा गोलाव गैलिया जोंनि जिथु फोथायनाय बिथाङा देरहासार जागोन आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव बिटिसि ओनसोल थामहिनबा सालबारि समस्तिनि गेजेराव बिथाङा जिखिनि मावनो गोनां खामानि बिथाङा गासैयावबो मोजाङै मावगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। आं सालबारि गामिनि मुस्रि भुबनेश्वर महिलारि ओमफ्राय आं सालबारिनो बे सालबारियाव थानानैनो आं देरदों बेनिफ्राय नैबे फैगौ इलेक्सनाव जा जोंनि जय मुसाहारिया केन्डिडेट जानो नागिरदों आरो बिथाङा देरहायोब्ला खोब मोजां जागोन रायजोआ गासैबो पसन्द खालामदों बेनिफ्राय देरहायोब्ला मोजां जागोन बेखौ आं बुङो आरोखि आरो एसेबां बोसोर बे जय मुसाहारिया जों रायजोनि खामानि मावगासिनो दं आरो दाबो मावनायनि माबा दङ बिथाङा उपजुक्त केन्डिडेट जागोन होननानै आं सानो। खुलुमबाय आंनि मुङा बिपेन बर' आं बाबारि गामिनि बे बाराव जोंहा इलेक्सनावथ' थांलाय फैलाय जाखायोआनो गोबां फैयो आरो थाङो 17 बोसोरनि गेजेराव जोंहा बिपिएफआनो जिहेतु सरकार सालायलांबाय बे हिसाबैबो जोङो सालबारि समस्ति 21 नं सालबारि समस्तिनि जाय बिसाथि जय मुसाहारि बिथांखौनो जोङो गामिनिफ्राय ओनसोलनिफ्राय बिथांखौ सायख'दों बिथांखौ जोंनि बर' आदिबासि हारसा गुबुन कास्टनि मानसि बिथांमोनाबो बिथांखौ दिनै पार्टिनि जि टिकेट मोननाय हिसाबै बिथाङा रायजोनि खामानि मावलांगोन होननानै आरो आगे पिछे बिथाङा रायजोनि जानानै गोबां खामानि मावलांबाय बे हिसाबैनो बिथांखौ जों गामिनि जानानै ओनसोलनि जानानै बिथांखौ जों एरियानि मानसिफोरा गासिबो जाथिनि मानसिफोरा बिथांखौ सापर्ट खालामदों आरो आगे पिछे जिहेतु बिपिएफआनो डेभेलप खालामबोबाय दङ आरो बिथाङाबो गामिनि गेजेराव दिनै फैनानै जि गामिनि फिसा फिला समस्या बेफोरखौ फिसानिफ्राय लानानै गेदेरसिन गासै समस्याखौ बिथाङानो मावलांबाय दङ बे हिसाबै बिथांखौ रायजोफोरा जोबोद अनसायदों बिराद मोजां मोनदों बे हिसाबैनो बिथांनो जोङो रायजोफोरा 100% जेसेबां दङ गुबुन जाथिफोरनिफ्रायबो जों खोनानो मोनदों गासिबो बिथांनोनो जोङो भट होगोन मानो होनोब्ला जोङो बे बाराव बिपिएफनि पार्टि हिसाबै जय मुसाहारि सारखौ जि टिकेट होनाय हिसाबै बिथांखौ देरहाहोनांगौ देरहाहोनानै जोङो एरियाखौ आरो जेनोखि डेभेलप जादों बेनिख्रुइ जों बांसिन डेभेलप खालामनो हायो बेखौनो गामिनि मानसिफोरा लुगैदों आरो आंबो लुगैदों बेखिनियानो। खुलुमबाय आङो सालबारि समस्तिनि आन्दाराव थानाय बासबारि पिसिटिसिनि बारेंगाबारि गामिनि कुशल बर' दिनै बिपिएफ गभर्नमेन्टआ जोंनि जय मुसाहारि सारखौ दिनै बिजाथि हिसाबै बे सालबारि समस्तियाव होदों सायख'दों आरो बे हिसाबै बिथाङा सासे समाजाव खामानि मावनाय मानसि जों रायजो हिसाबै मिथिगौ सिनायो बिथांखौ गतिके जोंनि रायजोआ जोङो बिपिएफ सरकारखौ नुबोदों आगे पिछे बेसेबां खामानि मावना दोनदों गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि सुके कोने बिटिसिआव थानाय गासिबो सुके कोने रायजोआव ओरैबायदि खामानि मावदों बे सरकारा जे जायगा गैया दिनै लामानिफ्राय बुङोबा स्कुल कलेजनिफ्राय बुङोबा जेराव थाङो जों बिपिएफ सरकारनिनो जेरावबो नुनो मोनो गतिके बे हिसाबै बुंनो थाङोब्ला सासे बिजाथि महरै बिथाङा फिट केन्डिडेट बिपिएफ गभर्नमेन्टआ जि केन्डिडेटखौ दिनै सायख'नानै होदों जोंनि सालबारि समस्तियाव जों फिटेड आरो बहुत एक्टिभिटिस गोनां सासे सुबुं बिथाङा आरो जों बहुत गनायदों जोंनि रायजोआबो गनायदों आरो जोंनि बासबारि फेसिलिटि हिसाबै दिनै जों जुदि बुंनो थाङोब्ला बेयाव जोंनि 7,100 भट दं भटार्स दं दा बर्तमान बेनिफ्राय जुदि जों बुंनो थाङोब्ला जों मिनिमाम 70% जों
इयाव भट मोनगोन जोंनि बासबारिनिफ्राय 70%। आदार्सआ जों दा बर्तमान रायजोफोरखौ नुनाय हिसाबै जों गिदिंनाय हिसाबै जा 33टा सुबा दं बै 33टा सुबायाव जोङो बेलेग दलनि कुनु मानसि नुनो मोनाखै। कारन रायजोआ मिथिगौ जे BPF दलानो एकमात्र खामानि मावनो हानाय सब जायगायावनो BTC-खौ उन्नयन खालामनो हानाय मोनसेल' रायजो माबा सरकार दङ, गभर्नमेन्ट दं, बे जाबाय BPF। गतिके BPF सरकारखौ एबारो रायजोफोरा गनायना लादों जे बे गभर्नमेन्टखौ 17 बोसोर थांनाय 17 बोसोराव जि खामानि मावबोदों BPF गभर्नमेन्टआ, बे गभर्नमेन्टनि एक्टिभिटिसखौ नुनानै दिनै रायजोआ सांग्रां जादों। गासिबो जाति जनगोष्ठीखौ लानानै गासिबो सांग्रां जानानै दिनै BPF गभर्नमेन्टखौनो गोदानै लाबोगोन होननानै दिनै रायजोआ गासिबो गनायना लादों। लोगोसे जोंनि बासबारिया ओरैबायदि मोनसे बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ लानानै थानाय बे एरिया, गतिके ओरैबायदि जोंनि बर'नि बाहेरैबो अन्य जातिया अन्य जनगोष्ठीया जिबायदि बोजबनानै लादों BPF-खौ, बे बाथ्राया गनायथावनो गोनां खोथा। बेनो रायजोफोरनि खाथियाव आं बे खोथाखौनो बुंनो थाङो जे जोङो दिनैनि दिनाव जुदि बुङोबा कुनु मबिलाइज गैया, कुनु मानसिफोरखौ जोङो बुंनो लागा गोनां जायाखै। मानसिफोरनि सब मगजाव मोनसेल' खोथा हाबना दं जे BPF गभर्नमेन्टखौनो एबार जोङो थिखांगोन होननानै रायजोफोरा गासिबो बुंखाजोबनाय दं। जोंहा दिनै जिथु जाहा मोनबोनाय जाहा टिकेट मोननाय जिथु जय मोसाहारि सार, बेखौ जों आगोलनिफ्रायनो मोनखाबोबाय। बिनि थाखायनो एबार जिथियाखि भटआ जिथियाखि जायो होमबानो जा रायजोफ्रा गोख्रोङैनो रेडि जाना दंखायो, जाहाथे एबार भटखौ जों होथारगोन होननानै जों माने मिथिखायो। बेखायनो एबार बयबो रायजोफ्रा जाहाथे BPF-नि जानानै जाहाथे जय सारनो जाहाथे जों भटखौ होनो हागोन होननानै जों सानखायो। बिनि थाखायनो जोङो गासिबो रायजोफ्रा भटखौ होगोन होननानै जोङो आखाइ थिखांबाय।